हेलो लोगोफोर गुड इवनिं मा खबर आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा लेटेस्ट आपडेट लाबोबाय सिलेक्शन प्रसेस बेनो जाबाय दिल्ली पुलिस एसएससी नोंथांमोननि आनजाद आपकामिं 10 अक्ट'बर जानाय लोगो लोगो हासिगोन एग्जाम होनो आरो लोगोसे एडमिटखौ नोंथांमोना एग्जामनि सानब्रै सिगांल' डाउनलड खालामनो हायो नाथाय नोंथांमोना एग्जाम डेट आरो लोगोसे एग्जाम सिटी सेन्टारखौ नोंथांमोना स्टेटासखौ नायनानै लाग्रोनो हायो दा माब्रै नायगोन जों बेखौ स्टेप बाय स्टेप नायगोन नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा एसएससी अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट कार्ड मोनदों मोनसे बेयावनो क्लिक खालामनांगौ दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा फैनांगोन नर्थ इस्टनि रिजनावहाय बेयाव फैनानै जों नर्थ इस्ट रिजनावहाय जों क्लिक खालामदो देन बेनिफ्राय लडिं जायो पेजआ एसे लेट जायो नेटनि सायाव नोंथांमोना सोनारगोन स्पिडआ दा बेनिफ्राय एसे गाहायाव नोंथांमोना स्क्रल डाउन खालामदो बोख्लायदो देन बेनिफ्राय एडमिट स्टेटास नोंथांमोना नायनो हागोन दा एडमिटआ गोबां रोखोमनि फैयो आन्दायनाङा नोंथांमोना 2022 मोनसे एडमिट कार्ड स्टेटास मोनदों बेयाव नायनांगोन बेनो जाबाय हेड कनस्टेबल नोंथांमोना दिल्ली पुलिस बेयाव क्लिक हियराव नोंथांमोना खालामनांगोन आरो बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनानै नोंथांमोना आनजादाव थांनो हागोन दा बिदिब्ला नोंथांमोना आइडि गोमादोंब्ला बेयाव मोनसे अपसन दङ बाट नोंथांमोना टेनसन लानाङा आइडि गैयाब्ला नामजोंबो हायो दा जोंहा रल नाम्बार गैया जों मिथिथ'वा हमना ला जों आन्दायबाय रल नाम्बार गैया दा बेखाय जों बोरै नायनो हागोन बेनो जाबाय नोंनि नाम बेनिफ्राय बार्थडे होनानै नोंथांमोना बे क्लिक टु नो रेजिस्ट्रेशन आइडि बेयाव होनाय लोगो लोगो नोङो मोनफिनजोबनो हायो जेबो जिंगासिनां गैया स' बिनिफ्राय नोंनि एग्जाम सिटि बेनिफ्राय एग्जाम डेट गासैबो मिथिगोन नाथाय एडमिटखौ सानब्रै सिगांल' डाउनलड खालामनानै लानो हायो बेखायनो हाखु दाखु दाजा आन्दायनाङा एग्जाम डेटनि सानब्रै सिगांल' एडमिटआ डाउनलड जायो नोंथांमोना स' बे क्लियार जाबाय देन बेनिफ्राय माब्रै आनजाद जागोन जों बेखौ दानिया नायनोसै फैदो दा लोगोफोर बे पस्टआ दिल्ली पुलिस हेड कनस्टेबल बेनिफ्राय कनस्टेबलाव फैगोन जेराव 10 पास एचएस पासफोरा अनलाइन खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोननो लाना फैगोन दा बेयाव एग्जामा नोंथांमोना अनलाइन जायो दे कम्पिउटाराव नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन जि एडमिटआव एड्रेस दङ बेयाव थांनानै हमना ला टेस्टफोर गुवाहाटी जरहाट बेयाव थांनानै आनजाद होनांगोन आरो बे एग्जामा अनलि हिन्दी आरो इंलिश मोननैल' लेंगुवेज थायो आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन रानिं लागोन बेनिफ्राय लोगोसे मेडिकेल टेस्ट लागोन बेयाव पास जाबा नोंथांमोना दिल्ली पुलिसाव हेड कनस्टेबल साख्रिखौ मोननाय जागोन दा आनजादखौ पास खालामग्रोनांगोन फार्स्टआवनो आनजाद जायो दा नोंथांमोननि स्किल फिखौ नायोब्ला 25,000निफ्राय जागायगोन 81सिम बेनिफ्राय भेकेन्सि नायोब्ला एसटिआव 54 बेनिफ्राय आनरिजार्भआव जेनेरेलावहाय 217 दङ बे जाबाय अपेन बे जाबाय जोंनि फ्रेश केन्डिडेट बे जाबाय लोगोफोर मेलनि देन फिमेला नायोब्ला एसटिआ 30 दङ जेनेरेलाव 119 दङ स' नोंथांमोना नायदो देन बेनिफ्राय जोंहा एग्जामा माबायदि फैगोन जों बेखौ नायनोसै फैदो गोबाव खालामा दा लोगोसे बेयाव नेगेटिभ दङ दे 1/2 एबा मोननै रं जाबानो 1 नाम्बार दानाय जागोन स' एग्जाम पास जानायनि उनाव स्किल टेस्ट दङ बे स्किल टेस्टखौ बोरै लागोननो नोंथांमोनखौ लागोन टाइपिं टेस्ट लागोन बेयावहाय कम्पिउटार सार्टिफिकेट नांलाया जास्ट 30 वर्ड्स पार मिनिट नोंथांमोना इंलिसावबो लिरनांगोन आरो 1 मिनिटआव 30 वर्ड्स पार मिनिट लिरनांगोन मोनसे फर्मेट होखायो कम्पिउटाराव नोंथांमोना टाइपिं खालामनांगौ आरो हिन्दीबा 25 वर्ड्स पार मिनिट नोंथांमोना लिरनांगौ आरो बेयाव पास जाबानो साख्रि मोननाय लामायाव थांगासिनो दङ देन बेनिफ्राय जोंहा डिटेल्सखौ नायबावनोसै हाइटआ बेसेबां खालामनांगोन बा नोंथांमोना बेसेबां एग्जाम होनांगोन दा एग्जामा फार्स्टआव अनलाइन एग्जाम जागोन नालाय 100 मार्क्सनि जागोननो बेनिफ्राय फिजिकेल नोंथांमोना टेस्ट दङ बेयाव क्वालिफाइ खालामनांगोन देन बेनिफ्राय लोगोसे टाइपिं टेस्ट दङ अन कम्पिउटाराव माने नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन कम्पिउटाराव टाइपिं टेस्ट 25 मार्क्सनि लागोन आरो देन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव माखासे डिटेल्स मोनलांबाय थागोन एग्जामा 90 मिनिट्स एबा 1.5 घन्टा जागोन एग्जामा अनलाइन बेनिफ्राय 100 कुइसन थागोन माल्टिपल चइस टाइम जायो आरो लोगोसे मोननै रं जायोब्ला 1 नाम्बार दानगोन माने नेगेटिभ मार्किं दङ बेनिफ्राय साबजेक्टआ जेनेरेल एवारनेस दङ 20 कुइसन फैगोन 20 नाम्बार थागोन बेनिफ्राय एप्टिट्युड दङ बेयावबो 20 थागोन देन बेनिफ्राय इन्टेलिजेन्स दङ बेवहाय नोंथांमोना मोनदों इन्टेलिजेन्सआवहाय 25 थागोन बेनिफ्राय इंलिसावबो 25 थागोन बेनिफ्राय लास्टआव 10 नि कम्पिउटार नोंथांमोना नलेज थानांगोन कम्पिउटारनि नलेज थानांगोन गासै 100 नि आनजाद जागोन देन बेनिफ्राय रानिं नोंथांमोना हौवाफोरा बेसेबां खारनांगोन 18निफ्राय नोंथांमोना 30 इयार्ससिमब्ला 7 मिनिट्स मोनदों टाइमा 1600 मिटार्स इजिथार बेनिफ्राय 12.5 फिट बारनांगोन बेयाव जेबो एक्सेलेन्ट लाया जास्ट नोंथांमोना लं जाम्पखौ 12.5 फिट बारनांगोन बेनिफ्राय हाइ जाम्पआ 3.5 फिट बारनांगोन आरो बैसोरनि 30 इयार्सनि बाराया बेयाव चान्सआ बारा दङ दा बे जाबाय नोंथांमोना 18निफ्राय 30 इयार्सखौ नायदो बेनिफ्राय हिन्जावफोरा बेसेबां बारनांगोन खारनांगोन नायदो 800 मिटार्स 5 मिनिट्सआव इजिथार बेनिफ्राय लं जाम्प 9 फिट बेनिफ्राय हाइ जाम्प 3 फिट बेयाव जेबो एक्सेलेन्ट गैया नोंथांमोना मोजां चान्सखौ मोनगोन देन बेनिफ्राय चेस्टआ हाइटआ जों नायोब्ला दा हाइट नायोब्ला जोंनि एसटि हिसाबै नोंथांमोना 160 सेन्टिमिटारानो जागोन दिल्ली पुलिस हेड कनस्टेबलाव जोबोर मोजां नाथाय नर्मेला 165 एबा जेनेरेलफ्रा दा जोंनि एसटिफ्रा अनलि 160 सेन्टिमिटारावनो क्वालिफाइड जागोन बेवहाय फिजिकेलाव
एबा नोंथांमोननि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव दा बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायसो फैदो हिन्जावफोरा बेसेबां नांगौ एबा चेस्टआ बेसेबां नांगौ दा चेस्ट होननाय लोगो लोगो 78 बिदों नर्मेलखौहाय जेनेरेलखौहाय नाथाय नोंथांमोना आरोबाव बेयावबो चान्स मोनदों जास्ट नोंथांमोना 73 सेन्टिमिटारबानो बेयाव क्वालिफाइड जागोन चेस्टआव दानिया हिन्जावफोरनि हाइटआ 157 नर्मेला नाथाय जोंनि एसटिफ्रा अनलि 152 सेन्टिमिटारावनो बेयाव इलिजिबल जागोन एसटि फिमेलफ्रा दा जोबोर मोजां दिल्ली पुलिस हेड कनस्टेबलआव बेनिफ्राय आपकामिं दिल्ली पुलिस कनस्टेबल फैगोन जेराव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन दा बेखायनो जेब्ला आपडेट फैयो आं नोंथांमोननो लाना फैगोन दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि दिल्ली पुलिसनि सिलेक्शन प्रसेस एन्ड आपडेट